नोंथांनि खाफालाव दंब्ला नोंथाङा गोदान बोसोराव मोननो हागोन लाख लाख बेसेननि गारि मटर। 100 राङावनो नोंथाङा मोननो हागोन टाटा अल्ट्रा बास, बोलेरो, महिन्द्र स्कर्पिय', मारुति आर्टिका, टाटा पान्च। इस्ट सामथाइबारि ब्रह्म मन्दिर कनस्ट्राक्सन कमिटिया नोंथांमोननि थाखाय बे खाबुखौ लाबोदों। फैगौ 2026 इं मायथाइनि 15 फेब्रुआरियाव जागोन बरादनि खेला लटारिया। चिरां जिल्ला इस्ट सामथाइबारियाव जागोन इस्ट सामथाइबारि ब्रह्म मन्दिर कनस्ट्राक्सन कमिटिनि बानजायनायाव। नोंथांनि खाफालाव दंब्ला नोंथाङा मोननो हागोन सेथि बान्था टाटा अल्ट्रा बास, नैथि बान्था यामाहा ZR, थामथि बान्था फ्रन्स सिग्मा, ब्रैथि बान्था टाटा पान्च, बाथि बान्था TVS एन्ट्रक, द'थि बान्था मारुति आर्टिका, स्निथि बान्था बेलेनो, दाइनथि बान्था पालसार 125, गुथि बान्था टाटा टियागो, जिथि बान्था एल्टो K10, जिसेथि बान्था ई-रिक्शा, जिनैथि बान्था बोलेरो, जिथामथि बान्था महिन्द्र स्कर्पिय'। आरोबाव नोंथाङा बुक प्राइस लिस्टआव मोननो हाबावगोन सेथि बान्था एल्टो K10, नैथि बान्था सुपार स्प्लेन्डर, थामथि बान्था इनभेटार, ब्रैथि बान्था हिरो ग्लेमार, बाथि बान्था JBL बक्स, द'थि बान्था आइफन। टिकेटनि बेसेना 100 रांल'। 100 राङावनो नोंथाङा बे खाबुखौ लानो हागोन। रिजाल्टखौ कमिटिनि फेसबुक पेज लाइभनि गेजेरजों मोननो हागोन। लोगोसेयैनो असमिया प्रतिदिन रादाब बिलाइनि गेजेरजोंबो मोननो हागोन। नोंथांखौ सुलाद लानो थाखायबो मबाइल नाम्बार होनाय जाखादों 9957747796691012940249। $7086922954